Hey guys, welcome to my new video. दा guys आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय नैबे बक्सआव मा दं आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बेखौ आङो फ्लिपकार्टनियाव अर्डार खालामदोंमोन। ओमफ्राय बियो दहायसो सौफैदों फुङाव। बेखौ आङो डिजनियाव लायनानै फैबाय फुङावनो। आङो बेखौ लायदों 7टासोआवनो लायदों आं बेखौ फुङाव। ओमफ्राय दा बे बक्सआव मा दङ नोंथांमोननि सिगाङाव खेवनानै दिन्थिगोन आङो। दा थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो? गाइस गिबियावनो आङो नैबेनि बे पेकेटनि नैबे खुगाखौ बिसिग्रोबाय। बे खुगाखौ बिसिबाय ओमफ्रायो बेयाव फार्स्टआवनो आं बरनबोनोसै। बे नैबे फार्स्टआवनो नैबे दङ। बेयो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे माइक्र'फन। ओमफ्राय बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव खेवनानै दिन्थिनोसै। बे बक्स सिङाव दङ। गिबियावनो नैबे बेयाव दोनथ'बाय ओमफ्रायो बेखौ बरनबाय। ओमफ्राय नैबे दङ बे बक्सनि सिङाव नैबे बेखौ बिसिनोसै आङो। नैबे गाइस नोंथांमोना नुदोंना बे? ओमफ्राय आं दा बेखौ खिथागोन बेखौ बोरै खालामनाय जायो। बेखौ बेयाव दोनथ'बाय। ओमफ्राय नैबे स्टेन्ड गाइस बेयाव माइक दोनो, माइक सोग्रा स्टेन्ड बेयो ओरै बोफ्लाव जायो। नोंथांमोना दस्रा भिडिअफ्राव नुबाय जाखानांगौ बेखौ। बियो माइक स्टेन्ड गाइस। ओरै सिख्रब जायो, ओरै बोग्लांजायो। ओमफ्राय गाइस नैबेखौ नैबे बुस्थुखौ ना नैबेयाव सोयो, बेवहाय सोयो। ओमफ्राय नाट फिसा दङ। नैबे नाटखौ नैबेहाय मारियो। गुदुं फिसा दङ नाट मारिग्रा। बेवहाय मारियो। ओमफ्राय नैबे खुगाखौ ना बेखौ टिबिलाव मारिजाबो ओरैजाय। ओमफ्राय बेहाय मोनसे दंबावो नाट ओरै बोफ्लावदो। ओमफ्राय नैबेखौ बेबो प्लास्टिकआव दङ बेखौ बख'नांगौ। ओमफ्राय नैबे बुस्थुखौ ओरै खालामजायो गेदा गेदि। बेखौ नैबेयाव मारिनांगौ। बेवहाय मारिबाय गाइस। नोंथांमोना नुदोंना? बेयाव मारिबाय। ओमफ्राय आं दा बेखौ ओरै सिख्रबनानै साइडआव दोनथ'नोसै। दा आङो गोदान बक्स खालामसै नैबे पेकेटनिफ्राय। एबार नै पेकेटनिफ्राय मा फैयो नायदिनि। एबाराव दं नैबे पप फिल्टार गाइस। नैबेबायदि बे पिक्साराव होनाय बायदि जागोन बियो। नोंथांमोना नुनो मोनदों। दा आं बेखौ खेवनानै नायनोसै। नैबेबायदि गाइस जोबोद मोजां पेकिं खालामना हरदों कम्पानिया। प्लास्टिकजों लोगोसे कार्टन दङ बेवहाय। बे जाहैबाय पप फिल्टार। नैबे गेदा गेदि खालामजायो ओरैजाय। ओमफ्राय नैबेखौ नैबे खुगाखौ बेखौ बैयाव मारिगोन र'। नैबे ओरैजा हेलौ होननायखौ बियो आवथेग्रा इयो। उनावहाय नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोगोन आं बिनि सोमोन्दै। दा आङो बेखौ नैबेहाय होगोन। नैबेयाव लगायगोन आं बेखौ गाइस। नैबेयावहाय लगायगोन आं बेहाय मिथिबाय गाइस। फाइनालि नैबिदि लुक जाबाय बियो। बिदि जागोन बिदि नोंथांमोना नुनो मोनदोंना बेबायदि। ओमफ्राय बेखौ आं साइडआव दोनथ'नोसै। ओमफ्राय मोनसे बुस्थु बरनबावनोसै आङो। बेखौ साइडआव दोनथ'बाय आङो। ओमफ्राय नैबेयावहाय नैबे मनायाव मोनसे बुस्थु दंबावो गाइस। बे मनायाव दङ टें गाइस। नैबे बे मनायाव मोनसे दंबावोमोन नैबे असम गाइस असम। बेखौ नुनो मोनदोंना? स्टुडिअ' माइक्र'फन BM800 गाइस बियो BM800। र' बेखौ आङो दिन्थिनोसै। जोबोद मोजां पेकेटाव फैदों बियो गाइस। खेवनाय आं बेखौ असम गाइस। बेहाय दङ नैबे इउ आर एलिजिबल फर 350 रुपिस पेटिएम केसबेक प्लिज कन्टेक्ट। गाइस आङो नैहाय नैबे बुस्थुखौ मोनदों। नोंथांमोना नायदो बे बुस्थुखौ मोनदों आङो। बियो र' आं दा फरायनोसै बेखौ गाइस। बेखौ साइडआव दोनथ'बाय। बेनि उनाव दङ नैबेवहाय मेनुवेल गाइड वारेन्टि कार्ड। बेखौ बाद होदो।
ओमफ्राय नैयाव एडजास्ट बोरै खालामनांगौ बिनि सोमोन्दै दं बेवहाय बेखौबो नांथ'ला फरायनायनि गोनांथि गैया फार्स्टआवनो बरनबाय आं बिनिफ्राय नैबे गाइस बे बक्सआव फैफादों नैबे साउन्ड कार्ड ये साउन्ड कार्ड गाइस साउन्ड कार्ड USB साउन्ड कार्ड नैबेजों इयारफन सोयो नैबेथिं माइक सोयो गाइस नोंथांमोना नुनो मोन्दों बेखौ आं दा खिन्थागोन बोरै खालामनाय जायो बेखौ साइडआव दोनथ'बाय ओमफ्राय बेजों लोगोसे मोनफादों आङो नै पप आप नैबे पप आप लोथो लोथो इयो गाइस लोथो लोथो बेखौ दोनथ'बाय ओमफ्राय मोनदों आङो नैबेबो गाइस बेबो प्लास्टिकआव पेकेट दङ बिसनि आङो awesome guys unboxing so guys नैबे जाहैबाय मा बुस्थु दे गाइस मा बुस्थु सोरबा सोरबा मिथिखाबाय सोरबा सोरबा मिथियाखै गाइस बेयावहाय जाहैबाय नैबे बुस्थुखौ सोयो माइक टें टें बयनिफ्रायबो अरिजिनेल बुस्थुआ नैबे जाहैबाय नैबे नुदोंना नोंथांमोना गाइस बेयो मा बुस्थु awesome guys awesome नै BM800 hello my testing awesome guys बेखौ नैबेहाय सोयो ओरैजाय सोयो मिथिबाय बेखौ ओरैजाय सोगोन गाइस बेखौ बेबायदि सोयो बिदि जाबाय ना बियो ओमफ्राय नैयाव टाइट होग्रा दङ नाट दं इयाव टाइट होग्रा ओरै नों एडजास्ट खालामनो हागोन आरो ओरैजाय ओमफ्राय बेखौ दहायनि स्टेन्डआव मारिगोन नैबेवहाय गाइस नैबेवहाय मारिगोन बियो डायनामिक माइकनि नैबे ओमफ्राय बे कन्डेन्सार माइक दा आङो नैबेखौ खेवफिननांसिगोन बेखौ नांथ'आ आंनो डायनामिक माइकनिसो इयो आंनाव डायनामिक माइक गैया दा आंनाव नैबे कन्डेन्सार माइकसो दङ बे कन्डेन्सार माइक गाइस बेखौ बेवहाय मारिगोन awesome guys awesome final look awesome final look ओमफ्राय नैबेखौ बे पपआपखौ नैयाव सोदो बेवहाय सोदो नैबेहाय माइकआव कन्डेन्सार माइकआव ओमफ्राय नैयाव एक्सएलआर केबल दंबावो दे गाइस थाखो इयो र' लायनो दे आङो एक्सएलआर केबलखौ इयाव दङ एक्सएलआर केबल बे बक्स बिनि बेखौ साइडआव दोनथ'बाय ओमफ्राय बेवहाय दङ मनाया खालि जाबाय गाइस मनाया खालि जाबाय ओमफ्राय नैबे बिल नैबे जाहैबाय बिल जायखिजाया बिला 1900 जाबाय 1900 लाखिबाय बिसोरो 1900नि थाइनै ना मा खममोन 1900 लाखिबाय मोनसे पेकेटावनो फैदों गाइस आं खेबसेनो अर्डार खालामदोंमोन नालाय बेखौ इयाव दोनथ'बाय एबाराव आङो र'दे नोंसोरनो एक्सएलआर केबल देखायनो आङो बेजों लोगोसे फैदों नैबे एक्सएलआर केबल नैबे माइकआव थांगोन ओमफ्राय नैबे साउन्ड कार्डआव थांगोन गाइस बेयो ओरैजाय जाहैगोन आरो नैबेखौ नैबेहाय सोगोन बेवहाय ओरै सोबाय दा ओमफ्राय नैबेखौ साउन्ड कार्डआव सोसिगोन नैबे साउन्ड कार्ड बेवहाय सोबाय माइकआव माइक ओरैहाय माइकआव माइक सोबाय ओमफ्राय बेयाव इयारफन सोयो हेडफन नैबेखौ सोगोन आङो पिसिआव सोगोन आं पिसिआव ओमफ्राय गाइस नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुखो ओमफ्राय गाइस बिनि आङो नोंथांमोननो दानो फाइनाल लुक देखायसिगोन बेखौ माबायदि सेटआप खालामदों आङो टु द लेट्स गो होमबा आंनि सेटआप टुरखौ नोंथांमोना नायदो awesome
नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो ओमफ्रायो नोंथांमोना नैबे माइकखौ नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय गाइस बिनि सिगां आंनाव नैबे बया M1 माइक दंमोन आं बेजों भिडिअ खालामोमोन ओमफ्राय आं नैबे माइकखौ बायदों आङो कभार सं खालामनो ओमफ्रायो आङो वाट्सएप सं बानायनो ओमफ्राय कमेडि भिडिअ बेखौ भइस अभार होनो आङो बे माइकखौ बायनाय जादों ओमफ्रायो दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो भिडिअखौ ओमफ्राय गाइस आङो मा बुंबावनो आरो नोंथांमोना आंनि सेटआपखौ माबायदि नुखो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन आङो जोबोद मोजां सेटआप भिडिअ दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय दिनैनि टारगेट लाइकआ जाहैबाय नोंथांमोना 200 लाइक खालाम बे भिडिअआव ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हागौ शेयार खालाम थेंक इउ
दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो ओमफ्रायो नोंथांमोना नैबे माइकखौ नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय गाइस बिनि सिगां आंनाव नैबे बया M1 माइक दंमोन आं बेजों भिडिअ खालामोमोन ओमफ्राय आं नैबे माइकखौ बायदों आङो कभार सं खालामनो ओमफ्रायो आङो वाट्सएप सं बानायनो ओमफ्राय कमेडि भिडिअ बेखौ भइस अभार होनो आङो बे माइकखौ बायनाय जादों ओमफ्रायो दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो भिडिअखौ ओमफ्राय गाइस आङो मा बुंबावनो आरो नोंथांमोना आंनि सेटआपखौ माबायदि नुखो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन आङो जोबोद मोजां सेटआप भिडिअ दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय दिनैनि टारगेट लाइकआ जाहैबाय नोंथांमोना 200 लाइक खालाम बे भिडिअआव ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हागौ शेयार खालाम थेंक इउ